आफार आसामाव दैबानाजों दासिमाव सा 82 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 78 लाख सुबुंफोरा भुगिनांनानै दं। बै भुगिनांनाय माखासे सुबुंफोरखौ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया खौरां लाहैनो बिथोन होनाय बादियै आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आरोबाव फिन दिनैबो दाबसे गामियाव खौरां लाहैनायखौ नुनो मोन्दों। आफार आसामाव दैबानाजों लोमसावजोबनानै लाख लाख सुबुंफोरा भुगिनांदों। दैमाया जोंनि हाफोरनो जिउ होयो, नाथाय माब्लाबा अखा हानायजों दैमाया मिथिंगायारि दैबाना खालामनानै सुबुंफोरनि सुखु सान्तिखौ फोजोबनानै होयो। सुबुंफोरनि सुखु दुखुनि जिउ खांनायखौ बोहैखारलांनानै न' बांफोरखौ बोहैखारलांना सोरगिदिं थासारिखौ गाज्रि खालामदों, जेराव थांना थानाया गोब्राब जादों। बे गेब्लेनाय गोसोफोरखौ लानानै जिउ खांनांदों आफार आसामनि लाख लाख सुबुंफोरा। आफार आसामनि गोबां जिल्लाफोराव दैबानाजों लोमसावजोबनानै लाख लाख सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों। बेनिनो बांसिनै खहा जानाय आसामनि जोबथा गामि नेपालि खुथिनि थागिबिफोरा गाज्रि थासारिजों भुगिनांदों। बे नेपालि खुथिया नागालेण्ड सिमानि सेरफांनि आसामनि जोबथा गामि, जाय गामियाव मानसिफ्रा गावसिनि जिउखौ बासायनो दंफाङाव हमथानानै न'नि उखुम सायाव नेनानै थानांदोंमोन आरो मेगननि सिगाङावनो गावसिनि न'फोरखौ गोमानाय नुदों। दिनै गासै गामिनि सायाव मोनसेल' सोंथि सिखारबाय थादों। दानिया जों मा खालामगोन? जों बोरै थांनानै थागोन? मानोना गोबां नखरफोरा तेरपाल खोबनानै पेट्रल पाम्पनि खाथियाव आरो लामानि सायाव थानांदों गोबां सुबुंफोरा। दाबो माखासे थाबावनाय न' बांफोरा थाजानाय जायाखै। दै लोमनानै हाब्रु हाजों आरो मैलाफोरनि सिङाव गोदोनानै दं। लामाफोरा दाबो हेंथा, थांलाय फैलाय खालामनो हायै हाब्रुजों गाज्रि थासारियाव दं। गोब्राबसिन दैबानाजों भुगिनांनाय 7था जिल्लाफोरा जाबाय शिबसागर, चराइदेव, गलाघाट, जरहाट, नगाव, बिश्वनाथ आरो कामरुप। बेनिनो माखासे बांसिनै खहा जानाय जायगायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैनो बिथोन होनाय बादियै बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै आफार आसामनि शिबसागर जिल्लानि नेपालि खुथियाव नायबिजिरहैदों आरो अनसुंथाइ होदों। दैबाना जानायनि सायाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। आङो खोनानो मोनदों जे नेपालि खुथियाव जिबायदि जाथाया जादों बे बहुत सिरियास। बे हिसाबैनो माने आङो मैया थांफिना लासिनो नेपालि खुथिनि रायजो राजाया बिसिबां बे माबायाव माने खैफोदाव गोग्लैदों बेखौ नायनो थाखाय थालांदों। दिनै फैनानै नुफैनो मोनबाय। बेवहाय माने मा होनदोंमोनलाय, मा डिस्ट्रिक्ट, मा स्टेट नालाय, इउपिनिबो गोबां दं, खरगपुरनि दं, ओमफ्राय माखासे बिदिनो मुस्लिम मानसि दं, नेपालि दं आरोखि। ओमफ्राय दा बिथांमोना बेवहाय माखासे खामानि जायो, अन्थाइ थिखांनाय, माने हा थिखांनाय, बेफोरखौ नुनानै हयथ' लाबोदों खोमा बिथांमोनखौ, खामानिनि थाखाय लाबोदों खोमा। खामानिनि थाखाय लाबोनानै बिथांमोनखौ बेवहायनो सिरस्थाय खालामनानै दोननो थानो थाखाय बिथांमोना खाबु मोनबाय आरोखि। खारन रावबोथ' नायाखिसै नालाय। दा बेनो आरोखि जोंनि एडमिनिस्ट्रेसना एसे सांग्रां जानाया दरखार। माने दा बेवहाय फैनानै खैफोदावबो गोग्लैबाय, जोंहा बिथांमोनखौ अनसायनांगौबो जाहैबाय। खिन्थु जोंनि थासारिया माने जे असमियानि भारहाइम, बे भारहाइमआ माने माबा जालांबाय आरोखि, खैफोद गोनां जालांबाय आरोखि। बेखायनो जोंनि सरकारा दिनै सिनायनाया दरखार सोर जोंनिखा, सोर जोंनि रायजोनि बाहेरानि, बिथांमोनखौ जाहाथे बेवहाय स्थायि भाबे माने माबा खालामनायनि खाबुखौ माने सुबिदाखौ होआ। नङाब्ला बेबायदिनो जाबाय थागोन। जोंनि माबाया थासारिया
बेबायदिनो उसुबिदायाव गोग्लैगोन बिनि थामोनथा सुबुंफोरनि अबस्थाया गाज्रि जाहैगोन सारा आसामनि अबस्था गाज्रि जाहैगोन बे हिसाबै बेखौ सांग्रां जानाया दरखार आरोखि बुंनायखौ खोनाबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ माने बेबायदि अन्थाइ बोनानै जोंना माबाफ्रा महलदारफ्रा महल गैयाबाबो महलदार बायदि खालामनानै महल बायदि खालामनानै बेवहाय हाजोनिफ्राय माने दैमानिफ्राय अन्थाइ बोनानै लाबोयो बाव जमा खालामो माने होख्रेमो माने होख्रेबनानै बेखौ फानो आरोखि दा फाननानै बिस्रा बहाय सुबिदा मोनबाय नालाय दा फरेस्टनि मानसिया जाहाथे बाव बादा होआ बेनि थाखाय फरेस्टनोबो फैसा होयै प्रतिटु दामपाराव 500 थाखा ना कितना बोला था 500 थाखा लानानै माने बिथांमोना बे जोंनि थासारिखौ नस्थ' खालामदों बे खोथाखौ बिनि माने थागिबि सासे आहम मानसिया बुंदों आरोखि गतिके आंखौ खावलायदों नोंथांमोना बेबायदि माने अन्थाइखौ जावनानै लाबोनायखौ जाहाथे बन्द' खालामो जायनि थाखाय जोंहा बेबायदि अबस्था जादों बेखौ जाहाथे बन्द' खालामो बेनि थाखाय आंखौ खावलायदों दा बेखायनो आङो आसाम सरकारनि प्रति आंनि माबानाय खुलुमनानै बुंहरनाय माने मान होनानै बुंहरनाय जोंनि थासारिया जाहाथे बेबायदि बे आबुर जाया खैफोदाव गोग्लैनाङा बेनि थाखाय जोंना माने खामानिखौ मावनांगौ आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनायफोरखौ जोंहा बन्द' खालामनांगौ बन्द' खालामनानै जोंनि आसामखौ जोंहा समायना खालामनांगौ